হিমন্ত 2026 মুখ্যমন্ত্ৰী হোৱাৰ কাৰণে ৰখা হ'ব মিয়া আৰু অসমীয়াক কাজিয়া লগাব বিচাৰিছে লৈ যোৱা হৈছে চাক কেনেকুৱা ভয়াবহ অৱস্থা खुलुमबाय बाथ्राया ओरैबायदि सिरियास ओरैबायदि साननो गोनां आरो ओरैबायदि सांग्रांथियाव थाफिननो गोनां मोनसे सम फैफिनदों जाय माखासे गिलु बालु समफोरखौ सौसि दानस्रां दानस्रिं खालामनानै जोंनि बे बर' हारिया दिनैनि बे समाव थांनानै थानो हादों। হিমন্ত সঁচাকৈ মেয়াৰ লগত যুদ্ধ ষ্টাৰ্ট কৰি দিছে নেকি? হিমন্তৰ গুণ্ডা বাহিনী চাক হেংদাং ৰেডি কৰি আছে তৌৰাল হেংদাং আমি চিনি নাপাওঁ নেকি? আমাৰ মিয়া জনগোষ্ঠীৰ মানুহ য'তে আছা এনেধৰণেই ছেফটি বজাই ৰাখিবা লৈ যোৱা কেতিয়া ইহঁতে আক্ৰমণ কৰি দিয়ে ভিডিঅ'খন শ্বেয়াৰ কৰি চবকে দেখাই দিয়ে आरो बै गारबोनाय माखासे जारिमिननि जाय जारिमिननि बाथ्राखौ जोङो गोसोखांबा गोजांस्रिव मोनो बे समजों जोङो मोगा-मोगि जाफिननो गोनां जासिगोन नामा? दिनैयो आं बर' हारिनिल' जानानै बाथ्रा बुङा गासै जेसेबांखिनि अरिजिनेल ट्राइबेल हारिनि जों बिदा फंबायफोर दङ आं आंनि बर' बिमा रावजोंनो बे बाथ्राखौ बुंगोन जों मिथियो बर' रावखौ आसामाव थानाय थागिबि जेसेबांखिनि अरिजिनेल ट्राइबेल हारिनि सुबुंफोर दङ गासैबो बुजियो जायफोर बुजियो गावबा गावनि हारिनो नोंसोरनि बिमा रावजों नोंसोर बुजायनानै खोन्था बै गुबुननि एन्टि बर' एन्टि ट्राइबेल हारिनि बिमा रावजों आं बाथ्राखौ बुंनो थाङा खारन बाथ्राया जोबोद सिरियास बे आसाम स्टेटआव जोंनि अरिजिनेल ट्राइबेल हारिया माब्लाबाबो गोजोनै थानो हानाय नङा आरो जों मालाबाबो गोजोनै थाबोनो मोनखायाखै बेनिनि गेजेराव बयनिख्रुइबो दुखु गोनांसिन बाथ्राया जाहैबाय मा जोंनि बर' हारिनि जोंनि ट्राइबेल हारिनि बै माखासे पलिटिकेल लिडारफोरा बे एन्टि बर' एन्टि ट्राइबेल हारिनिनो सामसागिरि जानानै जों ट्राइबेल हारिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ खस्थ' खालामबोदों दा बे समाव गोबाङानो गोबां रोखोमनि बाथ्रा बुंदों जोंनि हारिखौ रैखाथि होनो थाखाय गोदान हानजा जोनोम होफिननांसिगोन गमामायैनो समा जुदि थिनथारोबा बे लामाखौबो जोङो लानो गोनां बाध्य जानानै फैगोन जाय लामाखौ जोङो थांनाय बेसेबां गोलाव समाव लानो गोनां बाध्य जादोंमोन आरो जुदि समा थिनथारोब्ला बे लामाखौबो लागोन जिंगा दासि हारिनि थाखाय जाय आइजेंखौ जोङो आखायाव दिखांनांगौ जानानै फैगोन बे समाव बे आइजेंखौ दिखांनानै जोङो हारिनि थाखाय दावहा नांगोन बिखा फोरदाननानै सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा दा मोनसे बाथ्राया जाहैबाय मा जों बयबो एलार्टआव था जेरावखि थाङा जेरावखि फैया जेब्लाबो एन्टि बर' एन्टि ट्राइबेल हारिनि माखासे सिस्टेम माखासे थासारि माखासे एरियाफोरनिफ्राय एसे सांग्रां जानानै थांलाय फैलाय खालामबानो जाबाय आरो लोगोसे आउट अफ आसाम बा नोंनि न'निफ्राय मोनसे गोजान दाबसे जायगायाव स्टाडि खालामहैनाय कम्पानिफोराव खामानि मावहैनाय जोंनि ट्राइबेल हारिनि बै बिदा फंबाय बिब' बिनानावमोनखौ आं मोनसे मेसेज हरगोन एसे एलार्टआव था जेरावखि थायाथों मानो जेरावखि फरायहैयाथों मानो जों गावजों गाव ट्राइबेल बिदा फंबायफोरजों इउनिटि जानानै जेब्लाबो कानेक्सनाव थालायनानै मोनसे इनफरमेसन सिस्टेमखौ लाखिलायबाय था माबे समाव मा जानांगौ खुनु गेरेन्टि गैला जायो आरो जोंनि बे ट्राइबेल हारिखौ फोजोबस्रांनो थाखायनो बेसेबांबा गोलाव समनिफ्राय नाजाबोबाय थाखादों दिनै गुबुनजों मा सिस्टेमाव पलिटिकेल सिस्टेम खालामलायदों गुबुन हारिनि माखासे बाथ्राफोरखौ जोंहा खोनासंनानै जोंहा जोंनि बे ब्रेनाव सोनानै जों सावरायनांगौनि जा जेबो दरखार गैया जों जोंनि ट्राइबेल हारिनि सोमोन्दै जों साननांगौ जोंनि ट्राइबेल हारिनि थाखाय जों बाथ्रा बुंनांगौ जोंनि ट्राइबेल हारिनि थाखाय जों दिनै सावरायनांगौ गुबुननि मेटारखौ जोंहा नायनानै साननांगौनि सावरायनांगौनि जेबो दरखार गैया जेबो गोनांथि गैया दिनैसिमबो मानो फार्स्ट अफ अल जोङो साजा होनांगौ जायफोर जोंनि ट्राइबेल हारिनि पलिटिकेल लिडारफ्रा जायफोर बै माखासे जायफोरनिखि एन्टि बर' एन्टि ट्राइबेल हारिनि गुन्दै जानानै जोंनि ट्राइबेल हारिनि माखासे गोथार सिस्टेमाव गुबुंले बारहावा बारहोयो
आरो जोंनि ट्राइबेल हारिनि गोथार बेसेनफोरखौ एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनो फालांगि खालामनानै गावबा गावनि सिट पावारनि सुबिदा लायो, गावबा गावनि पकेट मानिनि माखासे सुबिदाफोरखौ लायो आरो लाबोदों आरो लाबोग्रा बै माखासे जोंनि ट्राइबेल हारिनि लिडार्सफोरखौ बियो जायखि जाया लिडारानो जाथों मानो, बियो एक्सआनो जा बियो वाइआनो जा, जुदि बाथ्राया सैथोबा बैफोरबायदि आखुनि माखासे लिडार्सफोरखौ पलिटिकेल लिडार्सफोरखौ फार्स्ट अफ अल बिसोरखौ साजा होग्रोनांगौ, सोंथि खालामग्रोनांगौ, बेनि फिननायखौ जेरैबायदि फिननाय होनांगौ बेफोरबायदि होनो हायाबा बेखौ साजा होनांगौ। सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा। खारन हारिनिफ्राय देरसिन रावबो नङा। हारिनि अलखदाव जों बयबो ओंखारनांगोन आरो हारिया जेब्ला अलखदाव गोग्लैयो, जेब्ला अलखदाव गोग्लैयो हारिया आरो हारिखौ रैखाथि होनो थाखाय जोङो गावबा गावनि जिउखौ हारिनि थाखाय दान होनानै जेब्ला आखायाव सेखा जं रुवा लानानै जों दिनै दावहा नांनो थाखाय दिनै जोङो रेडि जानांगौ जायो, बै समाव बै जोंनि ट्राइबेल हारिनि बिखायाव थानाय बै पलिटिकेल लिडारफ्रा, बै लिडारफ्रा जोंजों जानजि खाफ्रानानै हारि रैखाथि खालामनो थाखाय आखायाव सेखा जं रुवा लानानै दावहा नांनो फैया, नाथाय बिसोरो खौरां लायो। गावसोरनि बै जोंनि ट्राइबेल हारिनि माखासे गोथार बेसेनफोरखौ फाननानै आरजिनाय बै सियार सफायाव आथिं हेबै हेबै जिरायनानै बिसोरो खौरां लायो बबेया मा जाबाय बायदों। जोङो जोंनि हारिनि अलखदनि समाव, खैफोदनि समाव माखासे पलिटिकेल पावारफोरखौ बाहायथोंनि थाखाय जोंनिफ्राय जों माखासे पलिटिकेल लिडारफोरखौ जों खालामहरदों, दैखांहरदों। जोंनि ट्राइबेल हारिनि साबैसे एमएलएफोरा ट्राइबेल हारिनि जानानै बे आसाम एसेम्बलि सिङाव बाथ्रा बुंनाय जों नुनो मोन्दों। गोनांथि जाबाल'सो बुङो। साबैसे ट्राइबेल हारिनि ट्राइबेल लिडारफोरा जोंनि ट्राइबेल हारिनि सेन्टिमेन्टेल, हारिनि सेन्टिमेन्टेलखौ लानानै, हारिनि माखासे गांनाय उखैनायखौ लानानै पइन्ट लाना बाथ्रा बुंदों। नुदों मालाबा जोंनि ट्राइबेल हारिनि गांनाय उखैनायखौ पइन्ट लानानै बाथ्रा बुंनाय बे आसाम एसेम्बलि सिङाव देरहालाङो, सिरि खुगा मुथेनानै 5 बोसोर जिरायना थानायखौ जों नुनो मोनो। मा घेन्टा खालामहैयोब्रा? आं एमएलए, आंनाव एस्कट दं ना, गावखौनो गाव एमएलए ना लेबेल मारिनानै, लेबेल सुदायनानै ओजोंनिफ्राय ओजों थांलाय फैलाय फिउ फिउ फिउ, बे लेबेला खामानि जाया, मिथिबाय? सिदा बाथ्राखा। पलिटिक्सखौ जोंनो मानो नांगौ? पलिटिक्स माखासे पावारनि गेजेरजों जोंनि माहारिनि माखासे सिस्टेमफोरखौ जोङो गोख्रों खालामलांनो हायो आरो जोंनि ट्राइबेल हारिनि जायफोर थाखानाय पलिटिकेल लिडारफ्रा गावसोरनि आखायाव थानाय बे पलिटिकेल पावारफोरखौ जोंनि माहारिनि थाखाय दिनैसिमबो बाहायनो सानफेराखै आरो बाहायनो हायाखै। फैबाय थानाय समाव बै माखासे पलिटिकेल लिडारफोरखौ जोङो बे पलिटिकेल सिस्टेमनिफ्राय ओरैबायदि जोख्लायनांगौ जाहाथे भबिष्यत बिसोरखौ बे पलिटिकेल सिस्टेमाव जोङो जायगा होआ। सिदा बाथ्रा, थोंजों बाथ्राखा मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोन। साग्रिद जा, गासिबो ट्राइबेल हारिनि ब्रादार्समोन, साग्रिद जा जोंनि ट्राइबेल हारिनि सेन्टिमेन्टेलनि थाखाय। सिदा बाथ्रा। आरो बे बाथ्रानि सायाव जानला मेनला कमेन्ट शेयार दा खालामहर। आं सिरियासलि बुंदों। हारिनि थाखाय, ट्राइबेल हारिनि थाखाय जुदि गोदान आफाद जुदि जोनोम होनानै हारि रैखाथि खालामनांगौब्लाबो बेनि थाखाय आग बारायगोन खोथा होदों नै बिथाङा। सिदा बाथ्रा। खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि, जै ट्राइबेल हारिनि।